rồi. दैया लाबोबायमोन आं। बाबु जारौमोनहालाय? दङ न'आवनो सानैजों गेलेगासिनो। हालखौ थाब हगारनोसै, जाखांनानै रायजोफोरनि मेल दंथारो। सानैसो मानसि लेंनांगौ दंबावो। बाबुफा मा? आं दा मानि सिमांखौनो मोजां नुथ्राखैहाय। मादि जागोनथाय। गासिबो अबं लिरनाय बादिसो जागोन माइदां। जों मानसिसो। फैनोहाय लोगो गंगार फैदो खादोहाय हनै गंगारफोर फैगौलाय खाराबा जानाय नंलालै आयौ जाबाय Dan tungsha, malepa topsha, cupu tungsha, petipurla topsha ko, homdo. Dohai le apa? Dohai le apa? Dohai le apa? habab
मा खालामखो बिसोरलाय मा दायनि थाखै Alay! Afa! नै आबै आंहा दैसे हालायबाय आंहाबो दैसे हागौमोन दे गोदोना जनानै थायामोनब्ला ने आबै दोन रोङा मुवा गाज्रिसो खालामजोबसिगोन बियो आबै आदाया आंखौ जिरायनो होआ दा खायदावहाय फिसौ मोनाबिलि समाव लाइमोन बासि नोंसोर मा खालामबाय थाखो मोनाबिलिनोसै आथिं आखाइ सुनानै बाथौआव खुलुमफै र' आयै आदाया खुलुमाब्ला आंबो खुलुमा आगैया खुलुमाब्ला आंबो खुलुमालै आयै बिदि बुंनो मोना फिसाफोर अबंनि बेरेखा मावनाय जायो जोंनि साफालाव सुखु गोजोन खैलियाहाय फिसौफोर बिदि दा बुं आयै खोमसिया अरायबो खोमसि जानानै थाया
बेनो थार जोहोलावनि नेरसोना दुखु दाहानि बाथ्रा बेसे खोन्थाबावनो आगै खोन्थाबाबो जोबनोनो थाङा आंनि जिउ संसाराबो नोंनि बादिनो बाजै आंहाबो मोनसे गोजोननि संसार दंमोन बाबु मा बे अनारखौ लिंहरनायसै अनारु आगै ओजों फैनायसै नों दा मानोबा लिंहरदों जागोन बाजै मानो लेंहरामोन आरो आंखौ अनारु आगै आं नों दा नोंबाजों गासैबो रायज्लायखाजोब्बाय नोंसिनि हाबाखौ बैसागु बारब्लानो खालामना होनो सानदां नोंहा बुंनांगौ एबा साननांगौ जेबो गैयाबादि सानो आं जोंनि रादायखौ दा सिफायसै अनारु आगै माइनाव माइनाव दै लाबोनाय नोंदानो सोर रायखांद्ला जायखौसै बेखौलाय फाग्लि फाग्लि बाथ्रा बुंब्ला बेखौ लांफैलै लायफिननोसैहाय आं दैया लोंदो न आदा नों आंखौ नोंसोरनि न'आव लांगोन ना लाङा हो नों मिथिखागौ माइनाव आंहा जेबो लाइ लथर गैजा रोङा आं मावरियासो आदा बाजै दंब्लाबो गैयाबादि जाबाय जोंनि आदा बाजैमोनहाथ' नोंखौ अनखायोना बेहायनो लाखिनो होनखादों नों जाबाय सोरगोनि हाथरखि माइनाव आं जाबाय हानि खिब्रमा बेफोरबादि बाथ्राखौ आंखौ दा खोनासंहो नों आदा आं दुखु मोनो खोनाजोबथारबायलै आङो बैसागु बायबा नङा होनब्ला